चलो ठीक है, बढ़िया चलाना। कहाँ से हो ब्रो? और आप? देखते हैं भाई, आज पहली बार ऐसा रेसिंग डेंजर हमको। तो अभी स्टार्ट कर दिया सभी ने। हो भाई ने हो भाई वाओ वाओ, चलो भाई स्टार्ट। वाओ वाओ बढ़िया बढ़िया। हमारा यहाँ पे आकर नजारा भी हो रहा है, क्योंकि यहाँ पे देखने को मिल रहा है हम बाइक रेसिंग। बढ़िया है भाई, बढ़िया बढ़िया। बाइक स्टार्ट हो चुका है अभी सिर्फ चलने के लिए बाकी है। चलने वाला ही है। ये है रेसिंग मैन, बता रहा है। लगाओ भाई लगाओ। बढ़िया वाओ 1 2 3 लगो। Ôi trời kẹp tăn đi bài. Ôi trời kẹp tăn. कभी निकल गए बाइक का भाई। रुक जा नहीं हुआ चल गया भाई। बाप रे बाप। Wah, berkaju dong. भाग गया रे दोस्तों। अरे दोस्तों, Eh, भले आए हुए। कहाँ से आएगा भाई ये? Finally mesti pancing kan aja. Oh, mesti kuda. Hei. Wow. Biar baik boleh dengar ini biar puri baik. Training kalau dengar review. Kamu na raw kepikir hanen wale. Mane kalau mane pikir kalau kat saya. Gajuran. Wow.
मैच होने के बाद ही पता लगेगा हमारे को अभी चल रहा है यहाँ पे ये Tender nih kakek kan. Wah, tender iman tender Korea. Wah, ro naik dia baik naik deh. Wow, baik aja tender nih. Wow. Oh. Mana? Nung hakan, biji hakan. Hakan. Hanai nungwa. Eh, soalnya naik lah hakan haya. Toslah kena. Hagan. Hakan. Pertama mana? Sani mam gaसिबो हाजोबो. थांलाय दानो नागिरदां ओमफ्राय अबेनिमोन प्रधाना जोङो नै इनो लकेल लकेल आरो नोंहालाय गासिबो लकेलानो। नायनो फैदो नायनो फैदों माने बेरायनो फैबाय ना दसे नाय हागोन देलाय खालामनो नायलाय खालामनि र' बिनांगोन इसोरनाव थांग्रोलाय नायग्रोनोसै दाहायलायग्रासो माथो आंसो दा सिनाय मोनाखैमोनलै नोंगौ दा बाराय खाथियाव खबरा? मोननायखाय खाथियाव मोननायखाय सिनायबाय लोगो मोनबाय दिनै मोखाङाव दे मा खबर मोजाङानो बिदिनो मोजाङानो। दे नोंथाङा मा खालामनो फैदों बेयावलाय नायनो फैदों बेयाव नायनो फैदों ओमफ्राय अबेनि नोंसोर खाथिनियानो जों खाथिनिनो दे होमबालाय दे बेयाव लांनोसै सोरखौबा दा नंगौ ओइ किसम फ्रेश नहीं नोंसोरो मा खालामनो फैदों नायनो फैदों दे नोंलाय नायनो फैदों दे जेबो नङा दे हाबाला बेखौ मोनगोन हाबाला बेखौ मोनगोन नै मोनसे फार्स्ट 1 नाम्बारा बे 1 2 3 4 बे थायो आरो जेनेबा नायदो गुलि गावनायफोर बायदि हाया सेस जालासो बायनो आधा फैबाय Prada, panen itu korporat ese, Putan. बे दैया भुटाननिफ्राय फैदों मा भुटाननिफ्राय फैदों बेलाय भुटाननिफ्राय हायाखै बियो आसामनिफ्रायसो फैदों बैसोरनिफ्राय भुटाननिफ्राय फैनायानो जालालै नों मोनसे जाला नावाव दांसै नावखौ जोंफोर थांनानै एल'नोसै नावखौ एल'नोसै जोङो नावखौ एल'नोसै मेंबाय आंखो नै नङा मबाइल खेलायमानो लोगोफोर होनदों मबाइलाव गोबां लोगोफोर दङ आंहा बेनो मबाइल लोगोफोर बे मबाइलाल'लाय माथो नोंलाय बगामाथियाव थानाय सिख्ला नागिरदों माथो औलै मोनाखै नोंलाय मोसागोन ना मोसाया सिख्लाफोरजों एल'नानै मोसागोनलै बेलेग मोसागोन सिख्लाफोरजों बेलेग मोसागोन नों मोसागोन मोसाया हायो बेबायदि ब्रादार नों सलायनो हायोना बेबायदि नोंथाङा बे